खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा
नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्त्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्त्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्त्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया
आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्त्रिया। नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा? नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा? जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्त्रिया। नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा? नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा? जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्त्रिया। नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा? नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा? जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।
फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उरास्रि मोसाहारि। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां। एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया। नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा? नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा? जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उरास्रि मोसाहारि। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां। एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया। नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा? नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा? जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उरास्रि मोसाहारि। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां। एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया। नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा? नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा? जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उरास्रि मोसाहारि।
आधार कार्डखौ लानानै मोनसे गोजोनथाव खौरां एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं बैसोर सुबुंफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया नोंथांनावबो आधार कार्ड गैया नामा नोंथांनि आधार कार्डआबो ब्लक जानानै दं नामा जुदि नोंथांनावबो आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय थांखि लादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 9 लाख सुबुंफोरनाव आधार कार्ड गैया आरो बे आधार कार्ड गैयै सुबुंफोरनो आधार कार्ड होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों लोगोसे एनआरसि थानानैब्लाबो आधार कार्ड गैयै सुबुंफोर आरो आधार कार्ड ब्लक जाजानाय सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत सरकारजों सावरायलायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरा आधार कार्ड गैया आरो नोंथांनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला मानोना आसाम सरकारा बे समाव भारत सरकारजों सावरायलायनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो